खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों जोंनि आसामाव थानाय गार'फोरखौ मुस्लिमफोरा आसामनिफ्राय होखारना हरदों। दा बेनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। मुस्लिमफोरनि इनाय अयथासार खालामनायाव दिनै गार'फोरा आसामनिफ्राय खारनो गोनां जाबाय। बे जाथाया जोंनि आसामनि सिङाव थानाय मानकासार होननाय जायगायाव जादों। मुस्लिमफोरा गार'फोरनि गामियाव थांनानै गार'फोरनि गामियाव इनाय अयथासार खालामोमोन। लोगोसे गार'फोरनि गामियाव हाबनानै बुला बुसि खालामनाय, सोरखौबा सिखाजों सुनाय, सोरखौबा जिनाहारि खालामनो नागिरनाय, बेबायदि खालामै खालामै थारैनो मुस्लिमफोरा मानकासारनि गार'फोरखौ आसामनिफ्राय होखारहरबाय। सानफ्रामबो गार'फोरनि गामियाव मुस्लिमफोरा फैनानै बायदिसिना जाथाय खालामोमोन। सोरखौबा जिनाहारि खालामनो नागिरनाय, सोरखौबा सिखाजों सुनाय। सानफ्रामबो मुस्लिमफोरा गार' गामियाव हाबनानै बायदिसिना जाथाय खालामोमोन। जेरै दाउ खावनाय, अमा खावनाय, मानसि बुनाय, दम होनाय, बायदिसिना जाथाय खालामोमोन बे मुस्लिमफोरा गार'फोरनि जायगायाव हाबनानै। आरो लोगोसे जिनाहारि खालामनोबो नाजायोमोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गार'फोरा पुलिसनोबो केस होदोंमोन जाहैबाय, नाथाय पुलिसफोराबो जेबो एक्सन लानो हायाखै। आसरित। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला कंग्रेस हानजानि लिडारफ्रा आसामखौ इस्लामिक रायजो खालामनो नागिरदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय रायजो राजा नोंथांमोन। थारैनो गार'फोरा गावसोरनि जायगाखौ गारनानै खारनो गोनां जाबाय। दा जिखिनि गार'फोरा जोंनि बे आसामनि सिङाव थानाय मानकासारनिफ्राय मुस्लिमफोरजों इनाय अयथासार खालामनानै होखारहरजादों, बिसोर गार'फोरा दा मेघालयआव दंहैयो होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दा मानकासारनिनो माखासे सुबुंफोरा जायबा गार'फोरखौ होखारदों बिसोरखौ गावसोरनि जायगाखौ मोनफिननांगौ होननानै मानकासारनि सुबुंफ्रा आसाम सरकारनियाव दाबि खालामदों। बेबायदि जाथाया दिनैल' नङा रायजो राजा नोंथांमोन। बेबायदि जाथाया सिगांनिफ्रायनो जाबोबाय दंमोन। नाथाय गार'फोरा थानो हाथारैनि बे जायगाखौ गारनानै खारनो गोनां जाबाय। मानोना बे मुस्लिमफोरा इनाय अयथासार खालामनाया बारानिफ्राय बारा बांलांगासिनो दंमोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ गार'फोरनि बागै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।